हेल' लोगोफोर नै माबायाव मा होनो मैखुनाव दै सारनोसै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर आरो नायनानै लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना लोगोफोर नै लाखाबाय आङो दैखौ बथलाव सारनोसै नै ओरै जिंनिफ्राय सुरु खालामसां बे बिदि सारखांबाय खावसे अबे मोननै अबे अथिं मा सारखांबायनो आं ओरै सारसै होनबालाय सारायखौ सारसै आंबो एसे मैखुना जाखांबाय लोगोफोर खावसे सिरि मोनसे ओमफ्राय नै दा बेरहांगासिनो बाव नै बेलाय बेरबाय कयेकथा बेरबावबाय ओमफ्राय बेरगासिनो फिसा फिसा नायलांबाय थाबानो जाबाय नै आंबो सारसै बेबायदि सारो आरोना लोगोफोर बथला माने खिथु गुदुंसै आखाइजों सिबाय नै बिदिनो सारो आरोना लोगोफोर नै सारखांजोब्बाय जाहैबाय आं एसेल' सारनो मोनफैबाय नै दैसे रोगाबाय थादोंमोन नालाय माबायदि नुदों लोगोफोर नै आंनि मैखुन बागानखौ नै बथल फिसाखायनो जोंहा दै सारग्रा बुस्थुआनो बे नंखाया एक्सुवेलि बेजों सारबा मोजां जाखाया ओरै सारगासिनो हिनजावाबो माखासे फिसा फिसा बेरबाय माखासे मानि फ्राय बेरला जोब्बायानो फिसा फिसानि ओंखारगासिनो सारगासिनो जेरे मेरे सारखांबाय नामखौनो साराखै निखौलाय सारखांजोब्बाय होनबा हा नैबे लास्ट दंबावो जाहैदों एसे नैबेहा एसे बेरखाबाय नै गुवार गुवार दैया गैला नेना जोब्बाय नै हरदो नैबे हराखै आखाइ रुमायजोब्बायसो आखाइ फारसे मबाइल हमनाय मानाय गैला आखाइ रुमाय दै गैला आंना दै गैला नै लोगोफोर दै गैला बरिया नुखायो मैखुनफोरखौ ना बुरजाथार माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय नायदो नै सिरिसे कमप्लिट बेरखांजोब्बाय आरोना लोगोफोर नैबे सेकेन्ड टाइम बेरगोन नैबे कयेकथाया बेरथारबाय गिदिर गिदिर जाथारबायबो नै बेलाय गिदिर जाबाय नै बिस्रा नैबेलाय नैबेहायबो दङ नै गुवार गुवार जाथारबाय बेहायबो ओमफ्राय बै हरैजाय दङ
बिराद बरिया नुखायो बुरजाबा फुरा सारखांजोब्बाय आरोना लोगोफोर नै मोनफा मोननै दंबावो ओरैनो गेजेर गेजेर होलाबायबावबाय होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर बाय